चंद्रमोहन त्रिपुरानि अवस्था जों मिथिनि रयसिया बलखालि आमसाइनि जे त्रिपुरा मुथान दंनाय रबर खबर साहर कासना जे चिनि ताखौ चंद्रमोहन लेके जों जाला दङ बिनि नुखुंनि अवस्था हाय तो सानानि माइकरै तंनानि नकरै सुरि चमनि थुनान बयरि चमकरै जेतासिनि मुलिक चाहिदा ओ मुलिक चाहिदा से तिनि बकरै लासमा संसा बेलाके अबनो फै खाव खामो जों अबनो तियै कायसा किसि सासु जों सुबासु बनो याफारि मानो किन्तु आसुक सुबासु बाय बिनि उंगिया बिनि जों नायमानिलाय ताबो रेशन कार्ड बो एपीएल एकेरे बिनि उपार्जननि खेत हाथाय मुंसापन करै बिनि जे नुकथाय किसि सा दङ बयनि नुक सनुक नुक गानागो तंजा जागो नुक तांगो खेत गानागो किन्तु बिनि तै नंनाने अवस्थाबो खूब खराब ए अवस्था साना नंनाने करै थाय जागो तिनि जों नुखाबलेके खाम खा खाबना जों अबनो तैयै तिनि सरकारनो कयमुं नारगो चिनि बर्तमान जुग सरकारनो जे बनो जे खलायबानो बिनि एपीएल नो बीपीएल खलायनाय नंथों बा अन्तदै फानो जे खलायनानै व्यवस्था नंथों इनके ते कायसा कयमुं गे बिनि नुक करै ओ नकनि बागै दैति इमिडिएटली सरकार व्यवस्था नाथों बनो जे तिनि बुजुर्ग सरकारनो जों आरो तिनि कयटा बदल तै फेले करा जों तिनि आरो TIPRA मुथा ते INPT अब ताम कामी जागुमा रयसिया बारि एन एमो बोआलखालि मनोजय ROAJA पारा बो एडिसि विलेज बोआलखालि एडिसि विलेज कसामा समयो थुनानि रिकरै अबनो कायसा संतिनि सिनि तरफते INPT आर TIPRA मुथा तरफते खाइ कायसा रां खलालेयै संतिनि सरकार करि क्षमता करि फाबनो सिनि दल मालायलेयै जों रां खबै बनो कायसा तिनि कमल कायसा एफा फायका इनके जों नायदि बीजेपी IPAT सरकार फायमान परियो जे जों अ जायगा नुइ दङ जे बीजेपी IPAT जे प्रतिश्रुति तारमानि 2018 गनां गरि जों एक समान खायनाय नि काउरमानि दिनै काउ करै दिनै वाहाय दुर्ग मेला नुइ दङ जों बिनि रेशन कार्ड दिनै एपीएल दिनै ब खूब दुर्भाग्य दंमानि बिनि परिवार नि नायखा एंके बीपीएल अन्त दयराव मानानि नांमानि रजाया अबनो बावै जों दिनै बिनि खबर खानाङै दिनै कायसा जों कमल एफायर फायका असुं सागै आनि काउना रंपाय बेलायखेनो हामबाय त्रिपुरा खरां नाय तंनाय दाखुते बुकुक सोनो सिनि चैनल ताबो बनरक सब्सक्राइब खलाया खंखा के दाक्तिनो सब्सक्राइब खलायदि जब तनसे सकां भिडियो नरक नुगना बगै अबन बगै ता माखने भिडियो नि तलाव नरक नुगो याग्रा फाइ सिं सब्सक्राइब नि सुइजा कसा खलाय अबन क्लिक खलायदि क्लिक खलायमानि लगे लगे न कायसा बेल हाइ खलाय नुगजागानो नुगजाखा आ बेल क्लिक खलाय रे क्लिक खलाय रे रेखा के जों भिडियो अपलोड खलायमानि लगे लगे न नरक भिडियो नुगाना जतन से सकां नुगाना अबने बगै बेलाखेनो हामबाय नाय तंदि